दिनै तामुलपुराव जे मोनसे सुबुं गमा जादों आरो बे सुबुं गमायाव हाजार हाजार रायजो राजाफोरनि जे स्पन्टेनियास रेसपन्स बेखौ नुनानै जों बेखौनो बुंनो हायो जे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे सरकार सालायनायखौ लुगैदों गोदान सरकार गोग्गो आरो गोथार सरकार दानायखौ लुगैदों आरो बेनिखायनो हाग्रामा महिलानि बेरेखायै दिनै हाजार हाजार रायजो ओंखारबोनानै इउ पिपिएलनि सापर्टआव गावनि रंजानाय खुसिखौ दिन्थिफैदों नैबे समाव बुंदों मैयायै जि अनजालि दैमारिया बुंदों थांनाय 10 जानुवारियाव जि बिटिआर जि एकर्ड जाबाय बे एकर्डआ एनडिएफबिजों एकर्ड जानाय नङा होननानै बुंदों अनजालि दैमारिया एनडिएफबि नङा बेनिखायनो एनडिएफबिनि सोमोन्दै बाथ्राखौनो बिथांहा मरेल राइट्स गैया दा बे सुक्तियाव एनडिएफबिनि नङामोनब्ला बिथांनि बिदा रन्जन दैमारि मानो सहिखो धीरेन बर'आ मानो सहिखो सावरायग्राया मानो सहिखो सावरायग्राया सोर एनडिएफबि नंगौना नङा माबाया धीरेन बर'आ एनडिएफबि नंगौना नङा रन्जन दैमारिया एनडिएफबिनि दैदेनगिरि नंगौना आफादगिरि नंगौना बेखौसो आं प्रश्न खालामदों फैबाय थानाय दिनफोराव बिटिआरआव थारैनो सोलायनाय फैमारगोन ना बेसेबां सिउर सोलायनाय बेसेबां सिउर एबार जितु जितु बारहावा बारगासिनो दुलाराय बिटिआर ओनसोलाव बेखौ नायनानै गासैबो रायजो राजाफोर बुंगोन जे सोलायनाया खाथा नोंथांनि समस्थियाव नोंथाङा बेसेबां भट मोननानै देरहाखो ओरैनो बेखौथ' खाथा बुंनो हाया थेवबो जोंहा भैरबकुन्द समस्थियाव जिहेतु 63,000 भट दं आरो बिनि भितराव जों 20,000 एबाबखौ मोनगोन बे खाथा रन्जन दैमारिखौ जेलाव सोनाया कर्टआ सोदों जिहेतु बिथांखौ ट्रायल खालामनानै 2008 जितु ब्लास्टिं बेयाव इनभल्भमेन्ट दं होननानै प्रुफ मोननायखाय कर्टआ बिथांनि एगेन्स्ट पार्टि होनानै लाइफ इमप्रिजन होबाय आरो बिनि थाखाय रावबो जगरिया नङा जिहेतु कर्टआ रायदों आरो बेनिखायनो कर्टआ लाखिदों दा बिथांखौ दिहुननांगौबा कर्टनि थ्रुयैसो दिहुननांगोन बेनिखायनो बिथाङा जेल थानायनि थाखाय सोरबा प्रमद बर'बा सोरबा गुबुना दायनिगिरि नङा किन्तु कर्टआ जिहेतु बिथांनि एगेन्स्ट ट्रायल खालामनाय 2008 मायथाइनि बमा ब्लास्टिंआव इनभल्भ जड़ित दं होनना प्रुफ मोनदों प्रुफ मोननायखाय बिथांनि एगेन्स्ट पार्टि होदों बेनिखायनो रावबो दायनिगिरि नङा बिथाङा कर्टआ दायनिगिरि मोनदों कर्टआ जेल होदों बेनिखायनो रावबो गुबुन बेक्तिया बिथाङा दायनिगिरि रायजो सभानि सांसद बिस्वजित दैमारिया नैबे समाव मालाबा बिजेपि बा इउपिपिएलआव फैनोबो हागौ होनना बुङो जुदि इउपिपिएलआव फैयोबा नोंथांमोना माबोरै फरायगोन ओरैनोथ' इतिमध्य बिस्वजित दैमारिया बिजेपिआव थांखाबाय बेनिखायनो बिथाङा गुबुन पार्टियाव फैनायनि बाथ्रा गैया बिथाङा बिजेपि थांबाय बिजेपि जइन खालामबाय आरो बेनिखायनो बिथाङा बिजेपिनिफ्राय खामानि मावगोन बे बिथांखौ अबयस्से जोंनि इउपिपिएल फैगोन होनना जों सानखायाखै खारन जों गोदान पार्टि आरो जोंहा थाखा फैसा गैया बेनिखायनो बिथांमोना थाखा फैसा गोनां मानसि थाखा फैसा गोनां पार्टि हाबगोन बेनिखायनो जों बिथांखौ आसा खालामखायाखै आरो बिथाङा थांनाय जोंहा बुंनो जेबो गैया खारन गणतन्त्र देशआव साफ्रोमबो मानसियानो गाव जायखौ चयस खालामो बेयाव थांनायनि मोन्थाय दं दा बेनिखायनो बिथाङा बिजेपिजों मात्र लुगैयो बिजेपिआव थानानैबो जाहाथे बर' जातिनि थाखाय खामानि मावो जों बेखौसो लुगैयो